खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजिब बसुमतारी बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों क'क्राझारनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। थांनाय 25 जुन खालाराव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा क'क्राझार सहराव थानाय एक्सिस बेंकनि साखाथिनिफ्राय माखासे सानै दुथां बाइक सालायनानै डकायत खालामनानै गासै 34 लाख एलआइसिनि रांखौ एक्सिस बेंकआव दोनहैनो थाखाय फैबाय थानाय समावनो लाना खारदोंमोन सानै दुथां सुबुं सिनाय मोनै दुथां सुबुं बाइकनिफ्राय खावनानै लानानै थांदोंमोन आरो बेखौ नायबिजिरगासिनो दंमोन आरो सं दानगासिनो दंमोन क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननिफ्राय आरो पुलिस बिफाना सानबानि गेजेरावनो बे दुथां सुबुंखौ मैयासो साब्रै हमनो हादोंमोन लोगोसे गासै 22 लाख बोखांनो हादोंमोन। गासै राङा 34 लाख रां दंमोन नाथाय पुलिस बिफाना मैया फोरमायनाय बादिब्ला 20निबो बांसिन लाख रांखौ बोखांनो हादों होनना बे समाव फोरमायदों आरो बे बोखांनायजों लोगोसे फिन आरोबाव इनकाउन्टारनि जाथाय बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय सासे आमिर हुसेन मुंनि दुथां डकायत सुबुंखौ इनकाउन्टार खालामनाय जादों। नंगौ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट क'क्राझारनि साखाथियाव थानाय क'क्राझार सालाकाटि एनटिपिसिनि साखाथियाव थानाय आमिर हुसेन मुंनि सासे दुथां डकायतखौ आगसि आथिंथिं गुलि गावनाय जादों एबा पुलिस बिफाना गावनाय जादों। नंगौ बिग ब्रेकिं आपडेट क'क्राझाराव फिन आरोबाव इनकाउन्टारनि जाथाय जेराव थांनाय 25 जुन खालाराव क'क्राझार सहरनियाव थानाय एबा सहरनि गेजेराव थानाय एक्सिस बेंकनि साखाथिनिफ्राय सासे एलआइसिनि रांखौ एक्सिस बेंकआव दोननो थांनाय समावनो माखासे सिनाय मोनै हेलमेट गाननाय सानै दुथांफोरा आखाइनिफ्राय सेख'ना लांदोंमोन आरो बेनिफ्रायनो क'क्राझार पुलिस बिफाना सं दानगासिनो दंमोन दायनिगिरिखौ खानो थाखाय आरो सं दाननाय बायदिनो मैयासो क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना साब्रै बे दायनिगिरि एबा बे जाथायजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरखौ खानो हादोंमोन आरो बेनि उनावनो बेनि मैया हरनि गेजेरावनो आमिर हुसेन मुंनि सुबुंखौ खानो थांनाय खारनाय समाव आमिर हुसेनखौ आगसि आथिंजों इनकाउन्टार खालामनाय जायो। लोगोसे आमिर हुसेन न'निफ्राय गासै 5 लाख रां बोखांनो हादों होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि थांनाय 25 जुन खालाराव जानाय जा एक्सिस बेंकनि साखाथिनिफ्राय 34 लाख रां खावना लांनाय दुथांफोरखौ हमनो हानाय जाबाय आरो सासेखौ इनकाउन्टार खालामनाय जादों। आमिर हुसेन मुंनि सासे बे डकायत एबा बे रां खावनानै लांनाय डकायतजों सोमोन्दो थानाय आमिर हुसेनखौ पुलिस बिफाना बे समाव इनकाउन्टार खालामनाय जादों आरो पुलिस बिफाना आमिर हुसेनखौ हमनो थांनायाव बा न'आव थांनायाव नायबिजिरनो थांनायाव खारनाय समाव बेखौ इनकाउन्टार खालामनाय जादों होनना बे माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों।